10 सेप्टेम्बर बे दिनखौ लानानै जोङो रुंसारि राकेश बसुमतारी जोंनि सुबाइजार ब्लक इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा अकस्मात नैबे बोसोरनि 20 बोसोरावनो बिथाङा रुंसारि जालांदों अकस्मातनो। दा बे असिलायै जोङो बिथांनि गोसोखां मेम'रियेल जोङो फुटबल टुर्नामेन्ट जोङो दिनै 10 सेप्टेम्बराव जोङो खुंनायनि लाहार खालामनानै दिनै थिग बे रोखोम दिनै अपेनिं जाबाय। बिथाङा जोंनि सासे सुबाइजार ब्लक इउथनि BPF दोलोनि गोख्रों मावथि बिथाङा मोनसे सेंग्रामोन। दा बिथांखौ जों जेब्लायबो बिथांनि जिथु जोंनि पार्टियाव बा समाजाव बे ओनसोलाव जिथु अबदान होबोदों जों बिथांखौ बावनो हाया। आरो गिबियावनो आङो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बिनि थाखाय आं प्रार्थना खालामबाय। दिनै बे असिलायैनो दिनै जोंनि बे अपेनिंखौ जोंहा मानगोनां निसिमा हालामनि MCLA मानगोनां होनो गोनां बिथां जेम्स बसुमतारीया दिनै बेखेवना होलांबाय। लोगोसे जोंनि बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनाबो लोगोआव थानानै जोंखौ दिनै मदद होबाय। दा जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बे फुटबल जिहेतु जोंनि बर'नि गेजेरावनो मोनसे फुटबला जोंनि जन्मगत फैफानाय बायदि मोनसे अंग। फुटबला जोंनि बर'नि गेजेराव बिराद नामदांखा। बेजों लोगोसेनो जोंनि बर'नि गेजेरावनो बा बे ओनसोलनिफ्रायनो जेरै बड'लेण्ड हालामनिफ्रायनो जेरै जोङो मख'नो गोनां हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो जा सासे नैबे हिन्जावसा मा नाममोनलाय अपर्न नार्जारी बिथांमोना जोंनि पृथिबीनि जिथु फुटबलनि दरबाराव दिनै बर'नि नामखौ दिनै जौगासार खालामदों, मुंदांखा खालामदों। बेजों लोगोसेनो जोंनि बे ओनसोलनिनो लाइमोनफोरखौबो जोङो देहाया थिग जायोबासो जोंनि मेलेमा थिग जायो बा बे समाजाव जोंनि गुलां गुजां माखासे बुस्थुफोरखौ खेलानि दारैनो जों जिथु मोनसे मिला प्रिति जों खालामनो हायो। बेजों लोगोसेनो लाइमोनफोरखौबो गाव गावनि खेलाखौ रोंगौथिखौ आरो लांनानै गावनि आथिङाव गसंथाहैनो थाखाय उनफ्राव माबा मोनसे मदद जायो नामा बे बुस्थुखौनो जोङो टारगेट खालामनानै जों नैबे खेलाखौ फाथिनाय जादों। दा जोंहा दिनैसो गिबि खेब जा नैबे खेलाया दिनै जागायजेनबाय आरो जोबजासिम माने जाहाथे मोजाङै मोजां जेबो माने गेजेराव बिथिक्रमफोर जायालासेनो जालाङो बेखौनो जों आसा लादों। आरो जोबनायाव जों फाइनाल खेलाखालि जों आलासि महरै जोंनिनो मानगोनां होनो गोनां जोंनिनो BPFनि आफादगिरि आवगैनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो हांख्रायदों। लोगोसे डिपुटि चिफ काम्पा बरगयारि बिथांखौबो जों हांख्रायदों। बेबायदिनो जों मोजाङै मोजां जों सोलिलांनो हागोन खोमा बेखौ आसा खालामनानै जों मिजिंथिनानै जों बेखिनिखौ बुंनानै आं जाय बिथां रुंसारि बिथांनि मुङाव नैबे खेलाखौ होनाय बियो देग्लायल'सो होगोन ना बोसोरथाम? नङा, बियो जोङो देग्लायो जिहेथु जों मेम'रियेल ट्रफि होनबाय जेथिया जोङो बेखौ बोसोरथाम जोङो मिनिमाम जों खुंलांथारगोन। फैगोन बोसोरावबो एखे जोङो बोथोरखौ नायनानै जों होगोन। आरो बिनि आलासि हिसाबै लिंहरदों जोंनि इउथनि BPF इउथनि बिथांमोना जायनि नामाव खुंनाय जादों बियो सेक्रेटारि जेनेरेलमोन सुबाइजार ब्लक इउथ BPFनि। गाजा गोमजाम रायजोफ्रा नायफैदों फुटबलखौ आरो फुटबलखौ बयबो मोजां मोनखायो। आङो बेखौनो बुंदों दहाय जेखुनु खेला दुलाफ्राव बांद्राय राजनितिक लानो नाङा, जौगानांगौ। आरो जोंनि बे उत्तर ओनसोलाव बर' जायगायाव माने दा बायदिसिना रोखोमनि उन्दै उन्दै गथ'फ्रा ड्राग्स बाहायनाय बायदिसिना बाहायनाय टाइमखौ माने बहा मा खालामनो माबा खालामनो बेनिखायनो जोंनि गार्जेनफ्रा जोंनि लिडारफ्रा जेखि पार्टियानो जाया मानो इउथ्सफोरखौ जाहाथे माबा मोनसे स्पर्ट्सआव एंगेज खालामो आरो बायदिसिना खामानियाव एंगेज खालामब्ला बेफोरनिफ्राय बैखौ बावगारगोन आरो नङाब्ला बिसोरो बरिं जायो। दानि बे गोदान जुगाव डिजिटेल जुगाव सारा पृथिबियावनो मानसिफ्रा आन्दायदों। दा जोंनि बर' माहारिफ्रा आरो बर'जों लोगोसे गोबां जोंनि उत्तर ओनसोलनि मानसिफ्रा आसाम आरो BTCनि मानसिफ्रा नर्थ इस्टनि मानसिफ्रा बेजों एडजास्ट जानायाव गोबां प्रब्लेम जादों। दा बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बे आधुनिक जुगाव बे गासिबो नोजोर होनानै जोङो गथ'फोरखौ इउथ्सफोरखौ बायदिसिना बिथिङाव एडजास्ट खालामलाङोब्ला
बिसोरो गावसिनि फरायनाय आरो स्पर्ट्सआथ' फिजिकेलि मेन्टेलि गासैयावबो माने मोजां जायो आरो फरायनायावबो मोजां जायो आरो बेवहाय प्रफेसनेल हिसाबैबो लानो हायो आरो जोंनि रायजोफ्रा बेखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबैबो लायो दा दिनै बेयाव फैदों जोबोद मोजां मोनदों आंखौ आनै बिथांमोनखौ आङो कंग्रेसुलेसन होबाय बिपिएफनि जानानै चिरां डिस्ट्रिक्टनि आङो सासे आफादगिरिबो MCLA निसिमानि आरो गासै बिपिएफनि जानानै आङो सार हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बिथांमोनखौ आङो कंग्रेसुलेसन होदों उनफ्राव लोगो मोनब्ला रायलायनोसै मोजाङै जोंनि गभर्नमेन्टफोर फैयोब्ला माबायदि बिथांमोननो जों सुबिदा होनो हायो आरो जोंनि देरबोनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ बोरैहाय स्पर्ट्सआव दावगाहोनो हायो बिनि सायाव जोङो निस्सय जोथोन लागोन आरो उन बिथिङाव जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मावलांगोन